Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव गोदानै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै आङो जोबोद बेस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनै मोनसे गुसुं भिडिअ आङो लाबोनो सानदों। नोंथांमोना अननानै जोबजासिम नायबानो जाबाय। जे जोंनि गुबुननिखौ होनला आं जोंनि ओनसोलनि बर'फोरनि जानाखि थासारि बे ओरैबायदि दुखुनांथाव महर लागासिनो दङ जे एभेक्सन लागातार एभेक्सन जागासिनो दङ। जोंनि बर'फ्रा जोंनि हायावनो हा गैयै, दै गैयै, अर गैयै, जानाय लोंनाय बेबस्था गैयै जागासिनो दं। मानि थाखाय जादों साननांगौ बाथ्रा। जानाया जानानै थांबाय, होख्रांजाबाय, एभेक्सन खालामजाबाय, दुखु दाहा मोदै गबाय। बेनि आन्दोआव मा खारन दं बेखौ जोङो गोसोखांलायनांगौ, सानलायनांगौ। बेनिफ्राय जों बुजिलायनानै लानानै सांग्रां जानांगौ। आरो जोंनि बर'फ्रा बेबादि गावनि हानिफ्राय मालाबाबो दोरोदनांगौबो गैया, रावखौबो गिनांगौबो गैया। गोदोनिफ्रायनो बिसिबां हाजार हा रैखानि थाखाय, गावबा गाव जाथिनि सेफटिनि थाखाय दावहा नांबोनानै रोजा सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय। बेनि भेलुआ बोरै जाखो? आरो जायफोर दिनैनि खेथ्रआवहाय दैदेनगिरिफ्रा दंहैयो बिथांमोना जुदि आलाय सिलाय बर' फिसाफोरनि गाबनाय मेगननि मोदैखौ नुनानैबो जेबो बुंनो हायाब्ला बेबादि भटआव थानानै माथो लाब? फारसेथिं माखासे सामाजिक जे बेबस्था, बे बेबस्थायाव माखासे इफेक्ट जानाय, सामाजिक खेथ्रआवहाय नाख्रेबनाय, राजखान्थियारि नोजोरजों गाख्रेबनाय, जाथियारि नोजोरजों डमिनेट खालामनाय, बेफोर गासिबो नोजोरखौ जों बोनानै नायनांगौ। आरो जों बुजियै बाखि गैला। बेनिखायनो माय डियार अल बर' पिपोल, आंगोनि नोंथांमोन, बर' फिसाफोर, बिमाफोर, आफामोन, जेरैखि जाया खौसे गसंथायोब्ला रावबो जेबो खालामफैनो हाया। बेखायनो आंनि आर'ज, एभेक्सननि खेथ्रआवल' बुङाखै, जायखिजाया लामा हान्थिनायनि खेथ्रआवनो होन, माने जों ज' गोरोबलायनानै थांना थानाय खेथ्रआव होन, जों जेब्लाबो इउनाइट जानांगोन। आरो इउनाइट खोथाखौ जों भिडिअआवल' बुंनायजों जानाय नङा, जोङो लोगो लाफाथारनांगोन। दा आं बारा गोबाव खोथा बुंनो सानाखै, आङो बिराद बेस्थ'नि गेजेरजोंबाबो मोफ्लामगासि दसे नुजाफैनानै भिडिअ लाबोबाय। स' जायफोर बिथांमोना जोबजासिम नायबाय, थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।